Good afternoon, everyone. बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नैबे नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव दिनैनिफ्राय जागायनाय जे वर्कशप जेराव जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव थानाय जेसेबां एकाडेमिक इन्स्टिटिउसन स्पेशेलि कलेजेस दङ बिथांमोननि बे कलेजफोरनि मानगोनां प्रिन्सिपाल लोगोसे फोरोंगिरिफोरखौ लानानै बेहाय जोङो सानथामनि मोनसे कनक्लेभ बेहाय बिटिसिनि दैदेननायाव आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेफाजाबाव बेहाय फालिनाय जादों आरो जोंनि जे अबजेक्टिभ बे मेइन अबजेक्टिभा जाबाय जे बे जे एनइपिनि जे एडुकेसन सिस्टेम बे एनइपिनि एडुकेसन सिस्टेमा जों बयबो मिथियो बे सामार्टजोंसो सोलिगासिनो सामार्ट जाबाय मोनसे मिन्स मोनसे मिडियाम जायनि गेजेरजों बे एनइपिया सोलिगासिनो बेखायनो बे एनइपिया जिहेतु सामार्टखौ लाफादों आरो सामार्टआ जिहेतु मोनसे डिजिटेल प्लेटफर्म बे डिजिटेल प्लेटफर्मनि सायाव एवेयारनेस लाबोनायनि जे थांखि बेखौ जोङो गिबिनिफ्रायनो खालामदों नाथाय समजों लोगोसे जेलानाखि जोङो आवगायलांदों बा आवगायनानै थांदों बेहाय अनेक आपस एन्ड डाउन्स बेजों लोब्बा लाखिनाय मानसिफोरा बेखौ मोनो आरो बिनि सायाव जोंहा सावरायनांगौबो दङ मानो होनबा जोङो गियाननि सायाव जिहेतु खामानि मावो आरो गियान माने मा कर्म माने मा जों बेखौ बयबो मिथियो जे गियाननि सोमोन्दै अनेक डेफिनिसन होनगोन नाथाय मोनसे बेसिक केरेक्टारिस्टिक्सआ जाबाय मा जे नभेल्टि माने गोदान सोमजिनाय मोनसे चेन्ज फैनाय गतिके थांनाय बोसोरथामाव जोङो सामार्टखौ बुजिनो नाजानानै सामार्टजों जोङो लोब्बा लाखिनानै जों मा मोनखो आरो मा उसुबिदा मोनदों मा बेहाय पजिटिभ रेसपन्स जों मोनदों बिनि सायाव सावरायनो थाखाय जोङो नैबे प्रग्रामखौ खुंदों आरो जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ सार मुस्रि हाग्रामा महिलारि सारा नैबे सामार्टनि सायाव जे जोंहा मोनसे आत्मबिश्लेषणनि जे मोनसे प्रयजन दङ बे खोथाखौ बिथाङा बुजिनानै बे खोथाखौ जे बे खामानिनि जे मोनसे गुरुत्व दङ बेखौ बुजिनानै बिथाङा बिटिसिनि एडुकेसन डिपार्टमेन्टखौ मोनसे निर्देश होदों जे बे सामार्ट पर्टेलनि थाखायनो अनेक बेले बेजेफोरा जायो आरो बे पर्टेलनि सोमोन्दै सोलोंनो लागा जेसेबां दङ बेखौ फार्स्ट जों क्लियार खालामग्रोनांगोन नङाबा जोंहा अनेक बेले बेजे जानायनिबो चान्स थानो हागौ मानो होनबा नैबे जुलाइ मासाव बे एनइपिनि आन्दाराव बे सामार्टनि पर्टेलनि दैदेननायजोंनो मोनसे बेट्च ओंखारगोन फार्स्ट गतिके बे बेट्चनि गथ'फोरखौ जाहाथे जोङो आरो हायार इडुकेसननि थाखाय मोजाङै थिनहरनो हायो आरो उन जे बेट्च फैगासिनो दङ बिसोरनिबो थाखाय जाहाथे जोङो मोजां एडुकेसन सिस्टेम मोनसे जों बानायनो हायो मोजां मोनसे बे एडुकेसन एनभायरनमेन्ट बानायनो हायो बिनि थाखायनो जोङो जोंनि मानगोनां फोरोंगिरिफोरखौ जोङो फार्स्ट अफ अल फिन बिसोरखौ बे सोलोंनाय जिनिसखौनो जोङो मडार्न वेजों आरो मारै जोङो साबसिन हामसिन खालामलांनो हायो बिनि सायाव सावरायनो थाखायनो नैबेहाय बिथांमोनखौ लानानै नैबे वर्कशपखौ खुंनाय जादों आरो जोंनि बे वर्कशपआव आसाम गभर्नमेन्टनि जाय सुबुङा नैबे सामार्टखौ नायो बिथांखौबो जों बेहाय एज ए रिसर्स पार्सन लिंदों बिथांनि बिबुंथिजों जोंनि बेहाय बाहागो लानाय गासै टिचार कमिउनिटिया प्लास जायफोर बेहाय प्रेजेन्ट दङ स्कलारफोरबो दङ आरो जायफोरा एग्जाम गैथ'वा जोंनि स्टुडेन्ट बिसोरबो बेहाय बाहागो लादों बिसोरबो एजुकेटेड जागोन होननानै आं सानो लोगोसे जोङो लिंदों तेजपुर इउनिभार्सिटिनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन्स डक्टर बिरेन दास सारखौ बिथाङाबो फैगोन बेहाय आरो बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव जेसेबां कलेज दङ बिथांमोनाबो मिथियो जे सामार्टनि थ्रु जेब्लानाखि खामानि मावनांगौ जायो अनेक समाव जोंनि एग्जाम ब्रान्चजों बिथांमोना लोब्बा लाखिनांगौ जायो दा बेखायनो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कन्ट्रलार बिथां डक्टर बिरफुं नार्जारि बिथांखौबो जोङो बेहाय मोनसे सेसन लाखिनो थिनदों जाहाथे कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनि बा टिचार्सफोरनि जि उसुबिदा मा प्रब्लेम मा इश्यूज जादों बेफोरखौ बिथाङा बेहाय
बेहाय क्लियार खालामनो हायो लोगोसे आरो सासे दङ जोंनि रिसर्स पार्सन डक्टर सन्जय सर्गियारि बिथाङाबो एग्जामनि सिंनि मडुलफोरखौ नायो अबे मडुलखौ अबे टाइमाव बाहायनांगौ बिथाङा बेनि सोमोन्दै खामानि मावो बेहाय आरो बिथांखौबो जों बे एंगेज खालामदों बिथाङाबो लास्ट खालि माने डे 3 आव बिथाङाबो बेहाय बिबुंथि लाखिगोन आरो आं सानो जे नैबे जे 3 days मोनसे जे जोङो वर्कशप बेहाय लादों जों जे बड'लेण्ड टिचार्स कनक्लेभ जोङो लादों बे मोनसे हिस्टरिक मोनसे खामानि मानो होनबा बेफोरबायदिहै खुनु हाबाफारि जोंनि बिटिसिआव जायाखैमोन जेरावनोखि गासै कलेजनि टिचारफोरा बेहाय बयबो बयखौ सिनायलायगोन बयबो बयखौ मिथिलायगोन सोर माबायदि प्रेक्टिस खालामगासिनो गावबागाव कलेजाव बेफोरबायदि खोथाखौ बेहाय सावरायनाय जागोन बिथांमोना मिथिलायगोन बेहाय बिटिसि सरकारा बिथांमोनखौ 3 days जिहेतु प्रग्राम बेहाय थानो थाखायबो बेबस्था खालामदों जानाय लोंनायबो सुन्दर बेबस्था खालामना होदों गतिके आङो बेफोरबायदि मोनसे सुबिदा होनायखौ आङो मानगोनां बिटिसिनि चिफ सारखौ आङो साबायखर होयो लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टनि जोंनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि श्रीजुत प्रान्जल कुमार औवारी सार जोंनि एडुकेशन डाइरेक्टर जगदीश ब्रह्म सार बिथांमोनखौ आं साबायखर होयो मानो होनबा बिथांमोना जिखिनि अफिसियेल खामानि बेफोरखौ बिथांमोनानो इनिशिएटिभ लानानै खामानिखौ मावदों जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि हिसाबै जोङो जोंनि नैबे जे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम दं जों बेखौ हंगारदों लोगोसे बे सिंनि जोंनि जे एसे इसुस बे माबाजों सामार प्रटेस्टजों लोब्बा थानाय जे इसुस बेखौ सल्भ खालामनो थाखाय जे रिसर्स पार्सन नांगौ बे रिसर्स पार्सनखौ जोङो देखायनानै होदों आरो बुंनो थाङोबा गासैबो दायित्वखौनो बिटिसिआनो लादों जों जास्ट एसे इनिशिएटल' जों खालामदों बेहाय आरो बेफोरबायदि जे प्रग्राम बे प्रग्रामा आं सानो जे जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौबो जों लोगोसे जोंनि टिचार कमिउनिटिखौबो गोदान गियान होगोन गावखौ एसे आरोबाव सांग्रां खालामनो हागोन एसे कनफिडेन्ट लेभेलाव लाबोनो हागोन आरो जे सर्सा टेक्न'लजि होननाय बुस्थुआ बिदिनो नोंथांमोना मिथियो सोरबा कम्पिउटार गोरोंबाबो जुदि बे कम्पिउटारखौ जुदि बिथाङा जुदि एसे गोबाव सम जुदि बाहायाबालासिनो थायोबा बावलाङो गतिके सामर्थाबो मोनसे जिहेतु सिस्टेम कम्पिउटार मोनसे डिजिटेल सिस्टेम बेखौ जाहाथे बिथांमोना दांबाय थायो बेजों जाहाथे लोब्बा लाखिबाय थायो बेखौ जाहाथे बिथांमोना अपारेट खालामबाय थायो बेफोरबायदि मोनसे थुलुंगा होनायनि थाखायनो नैबे 3 days वर्कशपखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फाथिनाय जादों फेक PhD होनायनि बाथ्राया दा गोसारबाय थादों बेयाव नोंथाङा एस ए रेजिस्टार हिसाबै मा बुङो बे बुस्थुखौ जायफोरा फेक PhD होननानै बुंदों बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा जे दिस डिग्रिज वेर फेक एक्सुवेलि बेफोर फेक नङा जोंनिफ्राय खुनु फेक डिग्रि होआखै जोंनिफ्राय प्रसेस मानिनानैसो खालामनाय जादों आरो जायफोरा बिदि माने एसामिसाव मोनसे खोथा दं टिलटुके तालकरा होननानै माने फिसा बे माबाखौनो मोनसे मा होनो सबायखौनो माने थालो बायदि खालामदों माने बे जों जिखौ होनो थाल माने बुबा जेखौ माने माबा साउन्ड जायो मोनसे बुस्थु दं बे माबायाव एसामिस माबायाव खावां होनो औ बेखौ बाहायो बिदि खालामनाय जादों एक्सुवेलि बे जाबाय मोनसे बुंनो थांबा रुटिन प्रसेस जों मा खालामदों खालामाखै UGC बेखौ मनिटर खालामबाय थायो बेफोरबायदियाव जोंनिफ्राय मोनसे फिन थांदों आरो बे फिनखौ बिसोर सेटिसफाइड जायाखै सेटिसफाइड जानायनाव जोङो सोंहरदों ओमफ्राय जोङो आरो बिनि सिंनि डिटेल्सखौ जेखौ बिहरो जों दा बेखौ बिसोरनो हरदों दा VC सारा दहाय फोरमायनाय बायदिबा जोंना गासिबो फिन होनाया अलमस्ट थिगैनो दङ अनलि कनफिउजना जादों रेगुलेसन लानानै कयेकजनखौ 2009नि रेगुलेसनजों नायदों व्हेरेज बिथांमोना माने बे रेगुलेसनजों माबा गैया बेनि आन्दाराव बिथांमोना काभारेज जाया रेगुलेसना मेरला दङ 2009 दं 16 दं 2022 दं गतिके जिखुनु स्कलारखौनो अबेबा मोनसेजों जाज खालामनो हाया बे समजों खारो जे समाव जे रेगुलेसना जायजों खाथियो बेजोंसो एक्सुवेलि नायनांगौ थ' बे खोथाखौ जोंनि अनारेबल VC सारा दिल्लीयाव थांनानै रायलायनायनि गेजेरजों क्लियार खालामनो फैबाय आरो आं सानो जे नैबे जे मोनसे बदनाम बे बदनामा बेजोंनो सुस्रां जासिगोन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फारै जायफोरा ईर्षा गोनां मानसि बिथांमोनाबो सिरि थासिगोन
आरो जों अलरेडि मोनसे इनकुवारि माने फेक्ट फाइन्डिं कमिटि जों बानायदों जे मारै बे बुस्थुआ बिदि जादों गतिके आं सानो जे दा बिनि सोमोन्दै बारा होननायाबो थिग नङा मानो होनबा अलरेडि इनकुवारि मोनसे स्टार्ट खालामबाय स' नोंथांमोना उनाव मिथिगोन मा जायो बेनो आरोखि नोंथाङा बुंनो सानो नामा जे आन्दोआव गुबुन दिगखैसार दं नामा गुबुन मानसिनि बे गुबुन मानसिजोंनो खालामनाय जागोन आरो हयथ'बा जिहेथु इनकुवारियाव बुस्थुआ ओंखाराखै जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ मानो होनबा जे इउजिसिनि जे लेटार हरनाय बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय माने बे जोंनि मानसिनि सोरमानाव फैनायासो बाहेरायाव थांखागोन बाहेरा मानसिखौथ' बिदि लेटारखौ इउजिसिया होआ स' अबेबा नङा अबेबा मोनसे पार्टआव हयथ' जोंनि सोरबा मानसिनि इनभल्भमेन्ट थानोबो हागौ बेखौ इनकुवारि खालामनायनि उनाव मिथिगोन